खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इउपिपिएल दोलोआ गरेस्वर बियाबनि मोनथाम जायगायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। दिनै गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव 30 नं गरेस्वर बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि विपुल कुमार बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनायनि थांखिजों गरेस्वर बियाबनि मोनथाम जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। फैगौ 22 सेप्तेम्बरावनो बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। बे बिसायख'थियाव मोनफ्रोमबो बियाबनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि थांखिजों इउपिपिएल दोलोनि फोसावदिं मेल खुंनायाबो गोख्रोङै सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो गिबियाव देफरगाव, नैथियाव बागदबा आरो थामथियाव गबसारियाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों इउपिपिएल दोलोआ। दिनैनि बे फोसावदिं मेला रोजा रोजा रायजोफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो। दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', पबित्र कुमार बर', मिरु माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि नजरुल इस्लाम, खबदर राभा आरो गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि देबजित ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बे फोसावदिं मेलाव प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गरेस्वर बियाबा इउपिपिएलनिनो दखलाव दंखायो। थांनाय 5 बोसोरावबो इउपिपिएलनि थाखायनो बे समस्तिया गोबां जौगानायनि खामानि मावनो हाबाय आरो फैगौ 5 बोसोरनि थाखायबो दिनैनि समाव नायोब्ला जोबोद क्लीन सिट जानानै दङ बे गरेस्वर समस्तिया आरो जोङो बिजाथि महरै विपुल कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो फसंदों। बिथाङा गोबाव सम हारिनि थाखायबो खामानि मावदों, समाजनि थाखायबो खामानि मावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांखौ जोबोद मोजां मोनो। दा बे हिसाबै नैबे बिसायख'थियाव खमसे खम 10 निफ्राय 12,000 डिफारेन्सआव जोंनि बिजाथिया देरहागोन आरो गरेस्वर समस्तिया जोंनि बयनिख्रुइबो प्रायरिटि समस्ति आरो बेखौ नुनानै दिनै गुबुन गुबुन हानजानिफ्राय लोब लोब फैनानै इउपिपिएल हानजायाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय प्रायरिटि समस्ति हिसाबै जोंबो खामानि मावदों। जोंनि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटि जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों। दा नंखायनो नैबे समस्तिया जोबोद मोजाङै देरहागोन। सर नैबे समाव 30 नं गरेस्वर बियाबाव बिकेडब्लिउसिनि सिएम बिथांमोननि बेसर बसुमतारी फैनानै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों। बिसायख'थियाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै रायजो राजा बयहाबो बिसायख'थियाव बाथ्रा बुंनायनि मोन्थाय दङ। खालि नायबानो जाबाय जे जि ओनसोलखौ, जि खुंथायखौ 5,000 सुबुंनि जिउ गारनानै मोनदों बेवहाय जाहाथे सोरबा बाथ्रा बुंनायजों जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोना, जोंनि रायजो राजानि खहा जाया, बेखौ नोजोर होबा मोजां जागोन। मानोना दिनै बिटिसि बिसायख'थिया एबा बिटिसिया बियो जास्ट राजखान्थिनि फोथार नङा, बियो बर' माहारिनि गांनाय उखैनाय, बर' माहारिनि थांनाय थैनायनि माखासे सोंलुजों बियो सोमोन्दो लानानै दङ। दा नंखायनो जाय दैदेनगिरियानो फैया मानो, जाय जि बाथ्रा बुङा मानो, जे थांनाय 30-40 बोसोरनि सेक्रिफाइस आरो माबायदि बिएससि बिटिसि बिटिआर जाखो बेखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन आरो सोरनिबा बाथ्रा फंसे बुंनायजों जाहाथे बे ओनसोलनि खहा जाया, हारिनि खहा जाया, बेखौ नोजोर होनांगोन। सर नैबे समाव आसाम आयेननि बुंथिगिरि बिथाङा बुंबावदों दि जिहेतु बिटिसिआव मोननैबो दोलोआ बिपिएफ आरो इउपिपिएलआ जिहेतु सुक्तिनि जि दफाफोरखौ मावनायावनो बेस्थ' थायो, जौगानायनि खामानियाव गोसो होआखै। सुक्तिनि दफाफोरानो जोंनि मावनांगौआ सबसे प्रायरिटि। जौगानायखौथ' भारत सरकार, आसाम सरकाराबो मावनांगोन। बेखौ काउन्सिलाल' नङा, भारत सरकार, आसाम सरकाराबो जौगानायखौ बे एरियायाव मावनांगोन। जोंनि खामानिया जौगानायजों लोगोसे जोंनि हारि थांना थानायनि थाखाय जि सोमावसारनाय बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोंनि बिबान। थेंक इउ।